जक्सान दे बेखौहाय जोङो बर' कसारि ओनसोलावहाय खुंथाया एसपि बर' गोजौ फरायसालि गोजौसिन फरायसालि गेलेग्रा फोथारावहाय थानाय जोंनि मोनसे जौस्रां दं बे जौस्रां जोङो फालिनाय जादों बावहाय बर'नि माहारियारि आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद बर' थुनलाइ आफाद बर' आइजो अनसाय आफाद लोगोसे बावहायनो बारग' बिन्थु अनसाय आफाद आरो बारग' सारिता एनडिएफबि आरो खुंथायनि गासैबो मावथिफोर आरो गुबुन गुबुन बर'नि धोरोमारि गौथुम बाथौ ब्रह्म बे गौथुमफ्रा बाहागो लानानै जयैनो जोङो बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों खोब मोजां आरो बेखौ जोंनि हादोरनि जि मोनसे जोङो गोदोनि परम्परा बा गोदोनि आसार खान्थिजों जोंहा मोजां माखासे खान्थिफोर दंखायोमोन जाय खान्थिफोरनि दारै गोग्गो देहा लाखिनायनि जोंहा माखासे जगा दंमोन बे जगाफोरखौ जोङो बावलांनो हमदोंमोन नाथाय जोंना भारतनि मानगोनां गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया दिनै दुलाराय बुहुमावनो जगानि जि मोनसे गोनांथि बेखौ फोसावनो हादों बा दुलाराय बुहुमावनो मोनसे जगानि जि मोनसे गोनांथि बेखौ फोसावबोदों आरो खामानि मावगासिनो दं दा जोंबो दिनैहाय 21 जुन 2025 मायथाइयाव दिनैनि सानावहाय बुहुमनां जगा सान जेराव फालिनाय जायो बेखौ नोजोर लाखिना बा फालिनायनि गेजेरजों जोंबो खुंथाया बावहाय फालिदों आरो जों खोब मोजां मोनदों आरो बाथ्रा बेनो जाहैबाय जोंनि थांनानै थानाय जिउआवहाय जों दिनै गोबां जेंना जेंथोफोरजों मोगा मोगि जानो गोनां जायो जेंना जेंसि सौसिनानै जों खामानि मावनो गोनां जायो आरो जोंनि देहाफ्रा जोंनि थांखिनि थाखाय जुजिनायाव जोंनि मोनसे हाबाफारि जायफोरखौ मावदों जोङो बा जोङो मावगासिनो दं मावलांनांगोनबो इयुनावबो बावहाय देहाया गोग्गो जायाबा देहाखौ जोङो गोख्रों लाखिनो हायाबा जायखिजाया हाबाफारि जोङो जायखिजाया थांखि लाथों मानो बेखौ मावनो थांनायाव जोङो देहायाव जेला गेना थायो बेराम आजारफोर जायो जोंनि जानाय थानाय मावनाय दांनाय खन्नाय मोसानाय गेलेनाय जेरावबो मोनफ्रोमबो बिथिङावनो जोङो मोजाङै बाहागो लानांगौनि बा जोङो मावफुंनांगौ जेंना नुजाफैयो ओंखायनो बाथ्रा फंसे दङ जों बेखौ बयबो बुंलायो जों मोनथिलायो जे हेल्थ इज वेल्थ होननाय देहायानो धोन ओंखायनो देहाखौ जोङो देहाया जेब्ला गोग्गो जायो आरो गोख्रों जायोबासो जेराव जों खामानि मावनो हायो ओंखायनो देहाखौ गोग्गो लाखिनो थाखायनो जगानि गोनांथि दं आरो बे गोनांथिखौ बिथा खालामनानै जोंनि भारतनि बा जोंनि रायजोनि गासैबो सुबुंफ्रा जगानि फारसे बेसेन होनानै खालामबाय थायोबा बयनिबो देहाफ्रा गोग्गो जागोन आरो जोङो फैगासिनो थानाय इयुननि समफ्राव जोंनि थांखिनि थाखाय लानाय जि मिजिंफोर बा हाबा मावनो लानाय बेफोर जाफुंसार जागोन जों बेखौ मिजिंथिनो हायो ओंखायनो आं खावलायनो लुबैगोन दिनैनि बे जगा फालिनाय मुलुगनां जगा साननि गेजेरजोंहाय जे साफ्रोमबो सुबुङा दिनै जगा सान होननानै बे जगा सानावल' जगाखौ फालिनाया थिग जानाय नङा इयुनावबो जों सानफ्रोमबो जगाखौ जोङो फालिनो नाजानांगौ जायखिजाया जों देहानि मोनसे एक्सारसाइसखौ खालामनो नाजानांगौ ब्यामखौ खालामनो नाजानांगौ अब्लानो देहाफ्रा गोग्गो जागोन आरो जोंनि मावनो साननाय बा जोंनि थांखिनि जुजिनायफ्रा आं सानो जोंनि गेजेराव मोनसे जाफुंनायखौ जों मिजिंथिनो हागोन जोङो नाजालांबाय थानि